खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बोहैस्रि बर' इउटुब चेनेलाव गासैखौबो बरायहरग्रोनाय थाबाय। लोगोसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननिसिम अननाय मोजां मोननायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामनानै हो, जाहाथे आङो नोंथांमोननिसिम गोदान गोदान भिडिअनि आपडेट लाबोनो हायो। बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो। बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंगुर थाख्लाय बिथांखौ पुलिसफोरा हमनानै लांबाय। खौराङाव मिथिनाय बादिब्ला थाख्लाय बिथाङा सासे उन्दै हिनजावसाखौ जिनाहारि खालामनायनि दायाव पुलिसजों हमना लांजाबाय। बिथांनि बिदि लाजिनांथाव आरो मुगैथाव हाबा मावनाया ओनसोलनाङैनो बयखौबो सोमोनांहोदों। बिथाङा गोबाव समसिम खारखुमाना दंमोन, नाथाय दा बिथांखौ पुलिसफोरा हमनो हाबाय। बिथाङा दायनिगिरि मारब्ला मा साजा फोसावो उनावसो मिथिसिगोन। बर'नि जाखांफुनाय अनिल कुमार नार्जारि बिथांनि दुखुनांथाव खौरां। बिथां अनिल कुमारआ बर' शर्ट भिडिअनि बयजोंबो मोजां मोनजाग्रा फेस्ला फावगिरि। मिथिनो मोननाय बादिब्ला बिथां अनिल कुमार नार्जारिनि गारिनि ग्लासखौ सोरबा दुथाङा अन्थाइजों बुख्रुबनानै गालांदों होनना फोरमायदों। गावनि जोनोमगिरि बिफाखौ फाहामथायनि थाखाय सेरफांगुरियाव गारिजों लानानै थांदोंमोन। बेयावनो बे जाथाया जादों होनना मिथिना मोनदों। गुबुननि बेसादखौ खहा खालामनाया जोबोद इनाय जादों। बिदि खहा खालामना होनाङामोन। बिथांनि भिडिअखौ आं नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन। बिदिब्ला नायलांदो भिडिअखौ। गारिखौनो सोरबा मेगन गोसानो ग्लासखौ अन्थाइजों बुफायनानै गालांबाय। खुबैनानै गालांबाय नै। फारसे ग्लासआनो गैला। गैला नै। सोरबा अन्थाइजों खुबैनानै गालांबाय। बिदिसो जायोलै। नोंथांनि फिसाया मबाइलजों नांथाबना थाबाय थायो नामा? नांथाबना थाबाय थायोब्ला सांग्रां जा। फिसालाया मबाइलजों थाबाय थानायनि थाखाय फिसालाखौ रायना लानानै गावसोरनि बेसेन गोसा जिउखौनो फोजोबना लानांबाय सासे गथ'नि बिमा बिफाया। फिसालाया पाबजि गेलेबाय थानायखौ नुनानै बिमा बिफाया फिसालाखौ रायदोंमोन। गासै समखौनो मबाइलजों नांथाबना थायोमोन बियो। हराव ओंखाम जाखांना बिमा बिफाया उन्दुबाबो फिसाज्लाया उन्दुयैखौ नुना रागा जोंना सानैबो रायदोंमोन फिसालाखौ। बेयावनो फिसालाया रागा जोंना बिमा बिफाखौ लावथिजों बुयो। बुग्लि बुग्लि जिउ फोजोबो दुथां फिसालाया बिमा बिफाखौ। बेबादि जाथाया जादों उत्तर प्रदेशनि झांसीनि नाबादा थानानि सिंनि ओनसोलाव। बिफाया फोरोंगिरिमोन। मुङा लक्ष्मी प्रसाद आरो बिमानि मुङा बृन्दा देवी। बिसोरनि फिसालानि मुङा अंकिर। मबाइलनि थाखाय गावनि बिमा बिफाखौ बुथारना लाग्रा दुथां फिसालाखौ दायो पुलिसआ हमना मोनबाय होनना मिथिना मोनदों। सानथाम जाबाय बे जाथाया। साबधान जादो जोंनि बर' बिमा बिफाफोराबो सोरनिबा फिसाया उन्दैनिफ्रायनो मबाइलाव पाबजि गेलेयोब्ला दानिफ्रायनो होबथादो, नङाब्ला सानसे बेफोरबादि सानस्लाबनो हायि जाथावै जाथाया नोंथांनावबो जानो हागौ। मेगननि बेराम जानाया बांनायनिफ्राय बांलांगासिनो दं। मेगन हायि जानाय एबा कनजाक्टिभाइटिसआ गोबां रायजोआवनो गोसारनायजों लोगोसे भारतआवबो गोसारनो हमदों। बेनिखायनो जोंनि सायाव डक्टरफोरा सांग्रांथि होदों। मेगन हायि जानायजों मेगना खाना जानोबो हागौ होनना सांग्रांथि होदों डक्टरा। आरो बे बेरामनिफ्राय माबोरै रैखा मोननो हागोन बेनिबो सांग्रांथि होदों डक्टरा। बेबादि कनजाक्टिभाइटिसआ मोननै रोखोमनि थायो। मोनसेया जादों बेक्टेरियेल कनजाक्टिभाइटिस आरो गुबुन मोनसेया जादों भाइरेल कनजाक्टिभाइटिस। बेक्टेरियेल कनजाक्टिभाइटिसजों मेगननिफ्राय दैया आथा आथा बांसिन ओंखारो आरो मेगन मानो आरो मेगन गोजा जायो, मेगना सायो। भाइरेल कनजाक्टिभाइटिसआव आथा आथा दै गनाया खम जायो, मेगन सायो आरो मेगना गोजा जायो आरो बे बेरामा 7 सानसिम थायो आरो बे बेरामा अखा बोथोराव बांसिन गोसारो होनना डक्टरा बुंदों। बे बेरामा न'खराव सोरबा सासे जायोब्ला न'खरनि गासै सुबुंनावनो जानायनि आसा थायो आरो बे बेरामा कर'नानिफ्रायबो बांसिन गोख्रै गोसारो होनना डक्टरा फोरमायथिदों। बेनिखायनो जाहाथे बेरामिया बाहायनाय बिसना गान्दु बायदिफोरखौ गुबुना बाहाया आरो जाय मेगननि बेराम जादों बिथाङा जानला मेनला मेगननि मुलिखौ बाहाया आरो मोनसे मुलिखौनो बयबो बाहाया आरो मेगनखौ लासै दैजों सुनोबो खावलायदों।
मेगन हायि जानाय बेरामा अफिसाव थांनाय आरो फरायसालियाव थांनायनिफ्राय बांसिन गोसारो। बेनिखायनो मेगन हायि बेराम जादोंब्ला गोजौनि बिबानगिरिफोरनो मिथिहोनानै अफिस बा फरायसालियाव थांनायखौ दोनथ'नो खावलायदों डक्टर बिथाङा। बेनि अनगायैबो मेगन गाज्रि जानायखौ मोजाङै नायाब्ला बेजोंनो मेगन खाना जालांनोबो हागौ होनना सांग्रां जानो खावलायदों डक्टरा। एसेनोसै, गोजोन्थों।